Tini sing sini IPFT Channel Committee ni CEC meeting asuk jakka o jagao কয়েকটা ইস্যু তুই আলোচনা খালে কিয়া যেসং sini National Federation for New State ni sing thanai কিছুদিন সিগাং তুরাও কাইসা প্রোগ্রাম থাং ফাইমেনি আবুনি পরে जों नेडानि चेयरमैन सिनि आसामनि सीएम हेमंत बिश्व शर्मा बय मालायमेनि आबरनो जों अजागा रिपोर्ट लाखिया कक सालायखा आपनो दिए ताइ जे प्रेजेंट पॉलिटिकल सिनारियो आपनो दिए बसं कक सालायखा के दिनैनि जे कक सालायमेनि बिसिंतै जों अबरो सिद्धांत थांका जे बसकांगो डिसेम्बरनि फर्स्ट बा सेकेंड बा थर्ड वीक रं बिसिंगो जेफोरो विंटार सेशन पार्लियामेंट विंटार सेशन आसुगो आफोरो सिनि एनएफएस नि बिसिंतै कायसा दिल्ली जंतर मंतर सिटिं डेमोन्स्ट्रेशन एक दिन बा दुइ दिन हेंनाय आजागा सिनि आईपीएफटी पार्टी नेंगै जों डेलिगेट 20 থেকে 25 जना जों थानाय एकता कायसा सिनि डिसिजन ओंखा जे बिसकांगनि लास्ट वीक नवंबर हाय के फर्स्ट वीक डिसेम्बर नि बिसिंगो सिनि पार्टी आईपीएफटी नि कायसा डेलिगेट सिनि मिनिस्टार एमएलए ताइ पार्टी नि जे लीडर्स जे तंगनाय रक बरक सिनि तबुक सर्वभारतीय बीजेपी नि प्रेसिडेंट नेशनल प्रेसिडेंट जेपी नड्डा जी बबाय मालानि बागै जों कायसा डिसिजन नाखा ताइ आबनि साथे साथे सिनि प्राइम मिनिस्टार ताइ होम मिनिस्टार न सिनि जे इस्यु रकनो तै कक सालायनि बागै जों आबो सिनि डिसिजन नाहारजाखा जों किछुदिन सिगां तबो सिनरनि चीफ मिनिस्टार डक्टर मानिक साहा बाय मालायफोरु जों अबनो साका जेता सिनि जे मेन इस्यु जेता डिमान्ड अबरनो तै जों प्राइम मिनिस्टार होम मिनिस्टार बाय मालानि बागै जोंनो सुजुखाय रुदि एपॉइंटमेंट रुदि गोबो साका जों नरनो आबो जगाजग खायनाय नायनाय কিছুদিন बिसिङो नरनो जानांबाय आकक साका ओंके सिनि पार्टीनि हयतो अबनो डिसिजन जे जों बिसकांनि लास्ट वीक नभेम्बर हाय फर्स्ट वीक डिसेम्बरनि बिसिङो जों सेन्ट्रेलनि मिनिस्टार दै सिनि नेशनल प्रेसिडेंट बीजेपी नि बरगयसं मालायनाय पहिला ब्रिसिगेट आमफ्राय दनन्द आमफ्राय इदानिं लास्ट साल साल मागे मेबारो थांगा आबो बाय नों पार्टीओ बसकांनि चंमारिओ बमाहाय प्रग কোনো এফেক্ট দেখায় बाहाय प्रभाव खालामो आबो नायदि माने आबुक साना थांगा सिनि पार्टी आईपीएफटी 2009 संसामानि यागुलो गोबां मा लिडार बिभिन्न समय बिभिन्न भाबे थांका अंके अखेबो जेसिनि ताबुक एक्जिस्टिंग जे एमएलए तंगाय रक ताबुनि बिसेकेतु बो एडिसिनि इलेक्शन किसु परे थांका आउन ब्रेताबुक सिनि दोनो जे एमएलए बर थांका ताब किसुदिन सिगां बो सिनि मेबर बाबु बो थांका संखा खायो माने आबो बाय सिनि पार्टी आईपीएफटी किसुता दुर्बलंका ठीक न किन्तु हाइफन संगाबनो बसकांनि सालो रिकवर खायै कारण सिनि जे मुभमेंट तिप्रालेनि बागैसि जों जागा फाय मिनिस्टार एमएलए एंगनानि मिनिस्टार एंगनानि आ उद्देश्य तैया ओंके सिनि जे बसकांनि मुभमेंट न नासिगै न सिनि पाब्लिक रक सिनि जे जनगण जरा तिप्रालेना हामजाक तंनाय रक बरक आगुइ फायनाय आबनि बागै जों सिनि लिडार फायनाय थानाय तिप्रालेननि बागै जे सभा खायथिनि लिडार फायनाय थानाय आ बैसिनि कोना आसे जायया ओंके बसकांनि निर्वाचन आबनि बागै एफेक्ट लायन होनै जों मने खायया जे थानार कायसन कक्ति सामुं जे तंगै दल तंगै कोन कक सायमालिया मुंस जागा काम फनामालिया आबरनो बमाहाय मानसु एक्चुअली नाइडियाबो जे दल तंगै बनि कक खानाय फनांमालिया बनि कक नांलिया कक सायमालिया के जे दल बर ताब थांका आ दल थि बनि कक फनांगै जामान ना को माने सायदा मान फनांगै जामान जे जागाव नों अ जागाव तंगै नि नों खरसा एमएलए ताबुक सिनि मेबर साब तो एक समय बो कैबिनेट मिनिस्टार बो जागा तंगै बिनि कक फनांमाया सायमेया के ताकैसा दल थाङै बा कक सायदा मानबा बिनि जेता साना मुसुमनि खायदा मानबा आबो हंके तबरमनि कायसा दल याकरे ताकैसा दल थाना हंकै तो
abo o dol no haimya saima thane no abo borok ni leader rok ni abo ekta nature ang thanga sini engka abo sini kun ase jaiya tak ba IPFT bini je jaga no strong tongkho IPFT kaisa recognized political party engke bini kaisa ideology tak bo karak tongkho ni leader thangpano tai khorsa phainai thane abo tongnai no abo sini kun effect ya boskango te chongmari ke BJP bahine alliance tongfinai na ekok babe basanai boskanni chokmani to phaitango abro te sing party ta phano kun Mana kau kalau begitu.